दिपेन बर'आ एबसुनिफ्राय दिनै बिबान एंगारसिगोन होननाय खोनादों। दा बिथाङा बबे समस्थियाव गेलेगोन बेखौ मिथियाखै। आं खावलायो बिथाङा मोजां मोनसे राजनितिक दलाव हाबनानै जाहाथे गावनि पलिटिकेलखौ गावनि केरियारखौ जाहाथे मोजां खालामनानै लायो। जाहाथे बै गोदोखानाय पार्टि जाय पार्टिया दिनै अस्तित्व गैला, सिनस्रि बायखानाय बा गोदो थानाय नावआव गाखोनानै जाहाथे बिथाङा गावनि जिउनि साफारिखौ जाहाथे खालामा, आं बेखौ खावलायगोन। मोजां राजनितिक दलाव हाब, जाहाथे भबिष्यतआ माने फिउचारा ब्राइट जायो, पलिटिकेल भाबे सारभाइभ जायो। आं बिनि थाखाय बिथांनिसिम खावलायहरगोन। दिपेन बर'आ एबसुनिफ्राय दिनै बिबान एंगारसिगोन होननाय खोनादों। दा बिथाङा बबे समस्थियाव गेलेगोन बेखौ मिथियाखै। आं खावलायो बिथाङा मोजां मोनसे राजनितिक दलाव हाबनानै जाहाथे गावनि पलिटिकेलखौ गावनि केरियारखौ जाहाथे मोजां खालामनानै लायो। जाहाथे बै गोदोखानाय पार्टि जाय पार्टिया दिनै अस्तित्व गैला, सिनस्रि बायखानाय बा गोदो थानाय नावआव गाखोनानै जाहाथे बिथाङा गावनि जिउनि साफारिखौ जाहाथे खालामा, आं बेखौ खावलायगोन। मोजां राजनितिक दलाव हाब, जाहाथे भबिष्यतआ माने फिउचारा ब्राइट जायो, पलिटिकेल भाबे सारभाइभ जायो। आं बिनि थाखाय बिथांनिसिम खावलायहरगोन। दिपेन बर'आ एबसुनिफ्राय दिनै बिबान एंगारसिगोन होननाय खोनादों। दा बिथाङा बबे समस्थियाव गेलेगोन बेखौ मिथियाखै। आं खावलायो बिथाङा मोजां मोनसे राजनितिक दलाव हाबनानै जाहाथे गावनि पलिटिकेलखौ गावनि केरियारखौ जाहाथे मोजां खालामनानै लायो। जाहाथे बै गोदोखानाय पार्टि जाय पार्टिया दिनै अस्तित्व गैला, सिनस्रि बायखानाय बा गोदो थानाय नावआव गाखोनानै जाहाथे बिथाङा गावनि जिउनि साफारिखौ जाहाथे खालामा, आं बेखौ खावलायगोन। मोजां राजनितिक दलाव हाब, जाहाथे भबिष्यतआ माने फिउचारा ब्राइट जायो, पलिटिकेल भाबे सारभाइभ जायो। आं बिनि थाखाय बिथांनिसिम खावलायहरगोन।